Hello everyone, नोंथांमोननि गेजेराव आं भिडिअ लाबोयो एसे गोबावानो जाबायमोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन जोंनि आदानि फिसाजोखौ दिनै फर्स्ट टाइम ओंखाम दौजेनगोन आरो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबानो जाबाय बोरै बोरै ओंखाम दौजेनो हालिखौनो जायो होननानै मिथिबालाय दलद नायलायदों ना नाय गान्दो कानसि रे उइ जाबायब्रा नालाय थुफुरलाय गावनि गस्लाखौसो दां हरगासिनो मालाय गालदामिया गालदामि हाबगोन माग दाननि 30 तारिख षष्ठी तिथि शुक्ल पक्ष रबिबार शुभ दिनखौनो लानानै दिनै नैबे Saniya Basumatary गथि अदांगिनि आमुनि बसुमतारी गथि उरसाव सानजौ जोनोम मोननाय नायसा बसुमतारी गथिनि थाखाय दिनै बिदिनो समनि लोगो लोगो दिनै जाहोनो लोंनो थाखाय दिनै ओंखाम फायो संनानै दिनै ओंखाम दौजेननाय अन्नप्राशन जागदैखौ फुजिसेरे दौसे खालामनानै दिनै बुरा संनानै आथिंखौ गंनानै जालाय नामा संनाय खावनाय माइ माइरं थाखा फैसा लेखा फरा बिजाब फावथेन मिस्थि गोदै गोबाब आपेल कमला लानानै दिनै नायसा गथिया जानायाव लोंनायाव फिथाइ सामथाइ जानायाव लेखा फरा जाहाथे मोजाङै मोजां जाहाथे अमृत जाहोनानै मेलेम गोग्गो आयु गोलाव जानो हायो आरो इयुनाव बिद्या बुद्धि लेखा फरा शिक्षा दिक्षायाव गोरों गोरा जानानै जाहाथे बंस रक्षा जायो खैफोद खैदां गैया बेमार आजाराव भुगिया जाहाथे जेब्लाबो सुख शान्ति निरोगियै जेब्लाबो थांनो हायो आरो न'खरनिनो दिनै अरमाखौ साखि दोननानै दिनै हा दै बार अर माइ माइरं थाखा फैसा गासैखौ दिनै लानानै दिनै बिदिनो ओंखाम दौजेननो नागिरदों आइ आफा आनान गसाइ जाहाथे दिनै जि एसे रायजोबाय बेजोंनो जाहाथे दिनै ओंखाम दौजेननायजों जाहाथे फुजाजों फैनो होलांदों बिदिनो बसुमतारी हालामाव खुलुमदों खुलुमदों नामा इलाय ओइ सानो गोथौसो गालिले जालायथारबाय मा मोनजाखोहाय आबै दिनै सना ओइनो गारहरदोंसो खोब मोजां मोनलायदों खोमा गोदैखौ नायसा साक्षी खलायबाय
थाबथादों दा नामा दैखौबो दंना गोदो बेखौ एसे दं बे साम'सो दैबो मोनलोंफेराखै ने साम'सो नै आम मोजां माबा सिख्लानानै फोनांदोंमोन जानो हायाबा गुस्थियाव माबा दै सालायफोरावल' फोनांदों आम आंहासो थुसा दंना दोननांगोन ओरैनोबा दोननांगोन गोदै जानाया बोरैबा जागोन बांद्राय होनानै एसे गरसेल' दे ने आबै होना आखाइजों सिथ'गोना आखाइजों सिथ'खादों गारा बारा एसे सासेयानो एसेल' सोलादों खनथाम मोनबासो होनायना माबोरै मोनदों मोनखोलाय सानलायबाय इसोरानि आबायदि जालाय मानो जालायखोनो एसे सिफ्लेनो रोङाखै दौदो बिमाबो नै बिसोरबो दौदो बिब'आलाय दौला नाबो दौदोब्रा दौदों फैनायाव फैदो गरसे नादामब्लेनानै दं एकदम नाफ्लेथार मा मोनजाखो आबै आम देनां जानो हायिखाय लांगोन देनां जानो हाबा थगायनानै दोननांगोन मार्सेलाथ' हिसाब गैयि बियो मन'लांनो रोङो नालाय खर' होलायदों दैखौ मन'फोर दौफैदो दौनो नै गैलाहाय माखौहाय मालाबा ना हरथारासै जोंहा नैबे सानसे सारनो जोबनायनि जाबा माथो खालामो गासिलायथारबाय गोथावथार गैला गानल' जाबाय नायनो रोङासै रावबो ओरैजाय मुखुब थाबायना सिफ्लेनानै ओरैनो जाबाय जाबायनो होलायथारबाय नै दौदय नै आदारा मोनजायासै नालाय दाउफ्राबो थांखांखाखै आम गावनि आथिंखौसो जानो टेस्टि गैला ना दंबावसोबा आं गैखांबाय बे खारखाबाय मा मोनजाजों सोलाय आबै सना मेलेम गोनां जाथों दे गैया दैखौ लोंलायदों रद होनलायनो होनहरदों आरो जाबाय खुगाखौ एसे सिफ्लेना होदो दे जानायनि नामाव लेखा गोरों जाथारसिगोनलै लेखा बहा दाङोमोन मालाय फावथेनबो लादो दे नै फिथाइ सामथाइ नुबाबो बैथिंनिखौ नुहुरासै नै माखौबासो मालाय लेखाखौसो मालाय दे देनां लेखा बारा जाथों मालाय जाथुनिबो जानांगौ नै थाया ओरैबो मेला दङ ना दे दांदो दे ओहो खाथियाव थानायखौ फैसाबो थाइखौबो दे थाइबो जानांगौ आबै दे दां थाइखौबो दां बे हाखौबो दां माइ माइरं दां लेखाफोर बोलाथारनोसै लेखा गोरों जाथारगोनलै आबैने बेखौसो नांगौ नै मानो बोथ्रोदखो बालाय लानायखौ नोंहा बे दस्राखौ दाहरा
deh tang kita mah आखाइखौल' हाननानै दांहरदो दे बोलानोल' नांगौ बेनो बोला दाना बिबारखौ Dia jayannya आखाइखौ लालाहाय बिबारखौ हमनानै इदि दे माइसे lade थाइसे मासेला खुमबाखौ लादो ना आपेलखौ दालिमखौसो लागोन हाया बेफोरखौ हानोसो गारलै बोलायो दे जाबाय ने हाखौ दांखोना दांदा सौनायालाय दांखोना दांदा नै बिहा लेखाखौसो बिहा लेखाखौसो ना नोंहा ना फरायबाय था खननाय दांबाय लादो मेथाइखौ लादो नै दाउ गोदागासिनो दङ जोंना आदाया दाउ गोदागासिनो नै आबाद जाखांनानै संलाय Sampai itu kok. Level 1. Aisyah. Warna ini dikasih lebih hal. Ôi. Iya. cũng kịp lên chứ cửa Deh. Karku. Hello Asi. Hai. Dulu थाबाय. ओमफ्राय एसे आलासिफोर लेंदोंमोन लोगोफोर आं बारा मोजां देखायजोबनो हायासै। थेंक इउ नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।